गाइस गिबियावनो आंनि जिन्तु बड' ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासै खनसे बरनाय जाबाय माने इ न'खौ नोंथांमोननो खिथिगोन ओरैबायदि लेथ्रा जाना दङ आरो ना इ न'आ नोंथांमोना नायबाथाय फाग्ला जालांगोन थौदो होमबा भिडिअखौ सुरु खालामसै नोंथांमोना थौदो आंजों लोगोसे न'खौ नायनो ओइ मा खालामदों ओइ मा खालामदों नोंनियाव नै मोसादो फार्स्टआव मोसानाय ओमफ्राय न'खरनि हालोदफोरखौ खिथिगोन नोंथांमोननो फाग्ला जाबाय नामा तारमाने इसिं न' फैबाय आरो ना जों इसिं न' इ जाबाय जानाय लोंनायनि न' इसिं न'नि अबस्था इसिं न'नि अबस्था नायनो हागोन नोंथांमोना माबायदि इदि दङ आरो ना मानसि मा लोंदो जुस इसिं न'नि अबस्था नोंथांमोना नायगासिनो दं इसिं न' मा इसिं न'लाय आयौ आयौ ओइ फाग्लासो जाखागोन आयौ मा दों नायनाय जुदुनि अबस्था माइनाव थायोना आरो नोंदि माइनाव ना मा होनो बारा मिथिया दे आं बेफोरखौ नै कबि ओमफ्राय आरो बुहुत बिभिन्न धरननि बुस्थु थायो आरो ना बेफोराव वा बेदरजों खालामनो बेनो खारै मैगं खारदै ना मा होनो माइरं ओइ मा खालामफैदो नोंनियाव हा खिथा मा खालामफैदो जोंनिया नाग्रासिनि मानसिया बेनो नाग्रासिनि मानसिखौ होनो हागोन इनि बुन्दु आरो ना इयो नै बुन्दु इनिया मा जादों नै मा बुस्थु इयो आसार माने इयो ओरैबायदि मिनिनो ओंखारबाय इनखो माने दाख्लैयो जोंनिया माबा शिवरात्रि फुजा जादोंमोन ना इयाव फुजायाव थांनानै आथिंखौ नायनो हागोन मा जाना दं इनिया आयौ र'नाय नुवाखै खिन्था मोजाङै माबायदि मोननाय गेलेनानै खिथाना हो दे मजानो मालाय गेलेनानै मजा नोंथांमोना गोलैनानै जुदि बेफोर खम जाफेरबायबा मा होनो दुखु मोनो ना मोजां मोननाय फोरमायो कमेन्ट खालामना खिथाहर मजा मालाय इनि थाखाय मजानो गाइस इनि खासेया नाग्रासि मानसि दिबो एन्जर सानाय इफोर इमाने जोंनिया इयो डेन्जार आरो ना इयो खावनायाव बायबा खुसेर खावनायानो जा एन्जर खावनायानो जा इफोराव नाम्बार वानाव दंखायो जोंखो माने मन लाग्रा जोंनि थौदो होमबा आरो मोनसे रुम खिथिबोलायसै नोंथांमोननो रुमखौ नायनो हागोन नोंथांमोना इयाव मानसि थाया आरो ना रावबो मानसि थाया इयाव इफोर रुमाव रावबो मानसि थाया आरो ना ओरैनो खालिसो हामा जुबाय न'आबो नेक्स्ट रुम रुमनि अबस्था फाग्लासो न'खौ नायबा फाग्ला जालाङा सोरबा नायनाय न'खौ मा डिजाइननि न' बेलाय आयौ गिलु बालुनो बेखौ नायनो हागोन आरो नोंथांमोना नैयाव माने सिगाङो इयाव नंमारगो दै नोंथांमोना थगायनो सानो ना माने इयाव पिटिकम जिउ हाबदोंमोन आरो ना इयाव पिटिकम जिउ हाबदोंमोन न'नि अबस्था नाय नोंथांमोना नायनो हागोन मा खालामनाय कमेन्ट खालामना खिथाहर नोंथांमोना इफोर मा आयौ बाकसनि अबस्था फाग्ला जालांगोन वाव थिंख्लि जिबु सिबु दं नामालै जिबु सिबु थाया इफोराव न सिगां इयाव माने फारेव हाननानै खासे मानसियानो इयाव गेलेदोंमोन आरो ना इदि गेलेदोंमोन फारेव हाननानै इनि नामानो जाबाय मदिया गेलेदोंमोन आरो ना इदि फारेव हानदोंमोन नैथिं बे उथिदोंमोन नैथि मोनसे लामा दङ इथि बे उथिनानै बोरासो नैथि हाबफायदोंमोन आरो ना ओमफ्राय इयाव गोलैदों आरो ना ओमफ्राय आथिङा दानिया लोंगौ जना दोङो न'खौ नायनाय नोंथांमोना कमेन्ट खालामना खिथाहर न'खौ नायनानै माबायदि मा न'यो जिबायदि लेथ्रा आरो ना न'आ माने इनो जि लेथ्रा मा कसम वाव फाग्ला जाखागोन बिसिनानि अबस्था इफोरसो बिसिना खाब्रै थाजानाय इफोरखौसो बिसिनानो फाग्लासो नोंथांमोना भिडिअखौ एसेयाव नायनानै मोजां मोनदोंबा मा खालामनांगोन नोंथांमोनथ' मिथिखागो दे होमबा दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय नायनानै जुदि मोजां मोनदों भिडिअखौ लाइक शेयार साबसक्राइब खालाम दाबाव नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन टाटा बाय बाय